Oh, mathं मोजां मोनसे. Hello, sonaफोर. आङो दा दंफैयो मामा 11 फल्सआव. बेरायनो फैदों बिराद थान्दा ना गुसु. नोंथांमोना नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम. जा मोजां ड्रेस गानदों. माबा माबि सिनारिफोर दं आरोना. गोबां जि थान्दा. ड्रेस नै आंबो गाननो. गोजांबाय. आं जेकेट गाननांगौमोन गोजांबाय. बिराद गुसु मोनदों फुङावनो फैदोंना जों दा आरो ओरैबाबो थान्दाखा गोजां बोथोर. जिंथाराव मा दङ? थान्दा माथो बहुद. मेंजोब्बाय खोमा. नै ओरै दैया. 11 फल्स माने 11ता दङ नामा फल्सआ? दासो मोनसे नुबाय जोङो. वाव ओरैबायदि. थाब थाबायाबा नायगौ हागोन ना दिनैहाय चेरापुन्जियावहाय जोङो गासै बेसेबां 7ता जायगा नायनो नागिरदोंमोन आरोना. बेनिफ्रायनो बेरायग'नो हायाखै. गावनो बोरैबा गोलैलांफ्लांबाना मोनथिनाय नङा आरो बे गोथौआवहाय साबधानखा.
ओरैबायदि मानसि जायो बेयावहाय दै गोलैनायजों थान्दा थान्दा गुसु गुसु बेरायबाय थानो मोजां आरोना अखा फ्रि फ्रि थाइफ्रिबाय थायो बेनिफ्राय स' बेरायनानै मोजां नांबाय लोगोफोर मेंजोब्बाय थाबायबोनानै दुब दुब जाजोब्बाय गुदुङा थाबलायबाय जा आं ड्रेस गाननो नागिरदों आरो बिसोरनिखौ 100 रुपिस लायो Hola, ¿qué pasó? Por el día, a ver. More than that. Vaya, busco la garita. Ahora el primer llamado, ¿no?
When there's no more hope is left in me, I can see what comes my way, and I'm always lost. There's nowhere else to go. All I do is fall. Feels like I can make it more than I could bear. Giving up is all that I can surrender to you. Take me in your arms and hold. With your love, find my rest, and I can see you lead me. You make me hope again. Your love is all I ever need. Never knew this love can make my heart beat. You hold my world again. Your love is all I ever need. No one else will fill my heart like you do. And there's no more fears left in me. I can see you light my way, and you're always near. There's nowhere I could be. All I need is you. Feels like I can make it more than I deserve. You gave all to me so I can come closer to you. Take me in your arms and hold. With your love, find my rest, and I can see you lead me. You make me hope again. Your love is all I ever need. Never knew this 아까 11%서 베이컨을 바이바이 떴잖아. 짱 모장 말입니다. 근데 베이컨을 라베야 되는 회장. 우리 하 토일렛 दंखायो लेडिसआ बेखौ बयसनि ओमफ्राय जों गुबुन दाबसे जायगायाव थांनोसै बेनिखायनो थाब ओंखारबोग्रोबाय आरोना थ' सनाफोर दिनैनि आंनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबनाय जासिगोन नोंथांमोना नायनानै माबोरै मोनखो लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो हेल' डिस्क बाय बाय